आग्निबिरनि गोरखा रेजिमेन्टआव सायख'जानाय दिफुल दैमारिखौ बरायदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 2 नं माज्राबारि गामिनि बिफा एमएलए दैमारि आरो बिमा सनालि दैमारिनि ब्रैथि फिसाज्ला दिफुल दैमारिया आर्मी आग्निबिरनि गोरखा रेजिमेन्टआव सायख'जानायखौ दिनै गामिनि सेंग्रा लाइमोन हान्जा लोगोसे रुपहि दखरा आफादा बरायनाय हाबाफारि लायो। मख'नो गोनांदि थाखो 6 निफ्रायनो गोबां खेलाजों नांथाबनानै दिनै दिफुल दैमारिनि थांखिया जाफुंनो हाबाय। दिफुल दैमारिया गावनि गामि खाथिनि बरमाजरा उसु एकाडेमियावनो फोरोंथाय लायोमोन। जोनोमगिरि बिमा बिफाया बिथांनि थांखिखौ जाफुंनांगौनि थाखाय फिसाज्लानि फारसे माब्लाबाबो हेंथा होफेराखैमोन। मख'नांबावगोनदि बिफा एमएलए दैमारिया फिसा फिसा हाबाफारिफोरावबो साउन्ड सेट दामना फिसानि थाखाय गोबां खस्थ' खालामबोदोंमोन। दुखुनि नङा बियो, खुसिनिनो मोदै आं बुंनानै लानांगोन। मानो होनोबा आङो गोबां खस्थ' हरखि सान आं मिथिं दामनानैबाबो बे फिसाखौ बे लेभेलसिम लाबोनो आरो बिनो दिनै खुसिनि मोदैजों रायजो राजाफोरनो बोथिसे ओंखाम जाहोनायनिबो लाहार फाहार खालामदों एमएलए दैमारिया। आंनि मुङा एमएलए दैमारि आरो आंनि बिजिनि मुङा सनालि दैमारि आरो आंनि थामथि ब्रैथि फिसा हौवा दिफुल दैमारि। बे फिसाया अग्निबिर आर्मियाव जितु सेलेक्ट जाबाय। थांनाय बुधबार सानाव रिजाल्टआ सफैदों। लोगोसेनो दिनै आं बे आंनि फिसा हौवानि खेला फोरोंगिरि आरो दैदेनगिरि जिहेतु सारमोन बिथांमोननिसिम आं रोजा रोजा बे हाबाफारियाव जाफुंहोनायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनोबा आंहा गोबां दुरबलता न'खरमोन। आङो बिदिनो मालाबा सावनफोर दामो, मालाबा बिदिनो फिसा बिला बिजनेस मावो आरो बेजोंनो आङो न'खरखौबो सुंथालांदो आरो गासै फिसाफोरखौ फरायसा खालामलांनो हादो। आं जोबोर उदां मोनदो आरो गोसोआव गोजोननाय मोनदो। आं आरो मा बुंबावनो, दा लोगोसेनो गासै रायजो राजाखौ लाफानानै आङो बे फिसानि देरहासारनायाव आङो बयखौबो गोजोन होनो हानायमानि नाजादों। स्टेट लेभेलसिमबो बिथाङा खेला गेलेदों। बे फिसाया स्टेट लेभेलसिम गेलेदों आरो बे फिसाया आसाम बाहेरायावबो गेलेहैदों। बिदिनो दा आंनि नाजानाय आरो न'खरनि नाजानाय बा फिसालानि नाजानायजों बे हाबाफारियाव साख्रि मोनफुंनाय एबा बेहाय जाफुंसारनायखौ आं मोजां मोनदों आरो जोबोद। आं जोबोरै मोन्दांथि गेदेमा सुबुंफोरनि सिगां आङो गोबां लाजिनायनि आखल आखुखौ दोनथ'नानैब्लाबो गोरों गोरानि रावखान्थिया आंनि खर' मेलेमाव हाबदोंमोन। लोगोसे बे फिसाखौ देरहासार जानो होनो हादों आरो दा बेखिनिखौ आं बुंनानै दिनै फिसानि बे जाफुंसारनायाव आङो गोबां देरहासार मोनदों। आंनि थाखाय दुखुनि नङा बियो, खुसिनिनो मोदै आं बुंनानै लानांगोन। मानो होनोबा आङो गोबां खस्थ' हरखि सान आं मिथिं दामनानैबाबो बे फिसाखौ बे लेभेलसिम लाबोनो हादों आरो